पुलिनो जत खाजोनि ताकते बुकुक मीडिया सना सिनी ट्रास्ट नेङै सिबायते हामजों याफारो एक्चुअली जों कायसे सिनी के महारानी तुलसीबती वेलफेयर सोसाइटी अमा जों कायसे एनजीओ संगठन ओ एनजीओ बाय जों ताकलाय पुलिया सिनी आगि न जागाव हंगा बाटखरा ऑफिस ताबो हंगा ठाकुर प्रभात चंद्र रानी मुखमु बाग हाँ हंगा अबन बागै जों ताकलाइन सिमी अ जागा कायसा सिनी सिर सिटीनि आगि नि दिनि सिमी कायसा टेर कटर जेता सिनी बुकुं बारा हायगा बरक दफानि टेर जतनसे कटर गरिया टेर बा गरिया पूजा हनोसो अ गरिया पूजा न ताकलाय हहम ददमखा आगि बकायो ओ जों नुगो आगरतलानि बिसिङाव एडभाइजार यां प्रग बनवालपुर कयटा जागा नुगो हायपान ताकलाय किसा आमनिसे जों किसा आलादा के ताकलाय नायथक सामना बागै जों इको अ जे बाटखारा जे आगिनि जागान बुंखा बाटखारा के ताका तो सिनी ठाकुर प्रभात चंद्र राय नि अ जे बाग बा हेके पार्क ताकलाय जों एकदम हहम ददमके ताकलाय गरिया पूजा टेर खायनाय सिनी टेर अंगनाय 3 दिन सालतामंनाय इंगे तै अर सिनी सामुं सिनी बरकनि सामुं ट्रेडिशनल फूड फेस्टिवल अम बंगनाय सिनी अर स्टल सामजंनाय तै अम सिमिया अर सिनी कल्चरल प्रोग्राम नाय सिनी ट्रेडिशनल कस्टम सुरंनाय जत तै ताखक तै बुखो माने जत दफानि बरक अर फाय अ गरिया पूजा न एन्जॉय खायना बागै जों सालतामनि बागै रिंजाक हंगनि सिमिंनाय सिनी चारा तै तो तंगरि जोंबा गयना गांथि ए आमो आमतिरंना बसुं रजाक जागा बरक फाइ जारा फालना मुसुमाय र फालिमानो कारण जोंर उस्तो नि सुमरको फालिमानो सामुं फालिमानो तै ट्रेडिशनल नि जे फुनुजांनाय मानि र आमरको फुनुगि मानो जों जतन न कयजाव ताइ क माके फाइ थाइनर न फिरि कायदारि नै बरनो ना फिरिले र जों रगला कारण जेहेतु पेन्डल जे तांमानि खरस आ खरसनि पानो बरक रुगय मुसितता इसे नागला जों तो 600 टाका रक 500 बा 600 अमा हेरक बिसिं थांनाय हायजा स्टल के बरो कांटेक्ट खानि स्टल इ कसिनि स्टल कायसे एडभार्टाइज जा कांटेक्ट नम्बर जा हां म अब अलरेडी जों अंग खेरनाय अब नंग मीडिया बिसिंतै अब जों रिरनाय ओके अ 13 जत हासाल ता सामबानि ता आगरतला जत तंनाय ताखते बुसंग न हहम ददम खा नायतके हास्तानि कुचुक बेरामनि बरंग नांगौ सब सिनरा हास्तानि फाइमान जा फैनाय सिनि अ हानि मन्त्रि अगरा एक मन्त्रि बर सिनि डॉक्टर प्रोफेसर मानिक साहा बतंनाय तै गुबुननि मिनिस्टार बतंनाय बिनि लोगो नरगरो के सरकारनि कोनो चुबा सुरत नादमान सरकारनि तो जों चुबासु तो खाखायो किसे मिसा तो माननाय माने अबनि बागै जों बंथानि जे मानमानि ता जों साइज सानाय ओके दाफान मायखौ माननाय आसा खायो जों सरकारनि थेके किसा माननाय के गोबां मा एनजीओ रब खायथं माबा बरक जतन न सुबायथं हनि खानाव बहुत दिन न आम तारिख अब 19 तारिख 20 तारिख 21 तारिख माने 3 दिन कारण गरिया पूजा मेन के तो 21 तारिख जों 19 तारिख सिम न अर हम ददा 3 दिन कल्चरल प्रोग्राम चलिना कते कि सुमना मुजुमन गाय ठीक আছে गरिया पूजा तो बुजु तो खलाइनाय गाय तो जों आगि सिरि सिटिनि सिमि नुगै फायो जे अर असाय खामा तो खलाइनाय मारो नरंनि अमा हाय जे पूरा असाय खामा जेबाबे आगि जेबाबे खायजागो अमा हायगन खायजांनाय पूरा नखर सामजांनाय ए तवरा थानाय टक तै जतन एभ्रिथिं जे नांमानि आगिनि जे असाय कारण जों अ पूजा न पूरा असाय यावसि याफारजा बस से खायनाय जे नांमानि जों बनो रुगै आगिनि जे ट्रेडिशनल माने कुबुय जेता वान सुमु कुबुय आमा हायगन खायजांनाय